जेल थाकुंटे बर'लेण्ड हो जाब नोंथांमोना निश्चय सिगांनि भिडिअ एन्सारखौ नुनानै बुजि मोनखादों नङाबा मिथिखादों डिआर रन्जन दैमारि सारनि बिथांमोना गोबाव समनिफ्राय हारिनि थाखाय जिउ बाउसोमबोनानै दिनै बिथांमोना जेलाव NIA केसजों फासिनानै दङ एबा NIA केस जानानै बिथांमोना गोबांथार सुबुंफ्रानो जेल सिङाव गोदोसोनानै दङ एबा सोनानै दोनजादों दिनै बेसेबांबा गोबावनि समनिफ्राय बेबायदिनो उमुक खालाराव जागोन उमुक दिनाव जागोन गसिगोन गबाय होननानै गोबां खोनानो मोन्दों नाथाय बिथांमोना दासिमबो जेलावनो दं आरो गनोबो मोनाखै बिथांमोननि केसा बेसेबांसिम आवगायदों आरो गनायनि लामायाव दंना गैया बिनि दासिमबो जेबो डिक्लेयार गैया दा नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ बे मासनि 18 अक्ट'आव बे मासनि 18 अक्ट'आव साफ्रोमबो NIA केस नांनानै थानाय एक्स NDFB नि सोद्रोमाफ्रा बे मासनि 18 अक्ट'आव मा रिजाल्ट मोनो बिनि गेजेरजोंसो सरकारा डिसिसन लासिगोन दा बे 18 अक्ट'निफ्राय NIA केसाव थानाय एक्स NDFB नि सुबुंफोरखौ अर्थात रन्जन दैमारि सारजों थाफानाय माखासे सोद्रोमाफोरखौ फासि होनाय जागोन ना बले जिउ जोबजासिम जेलाव दोननाय जासिगोन नैबेखौ 18 अक्ट'आव डिक्लेयार होनाय जासिगोन अर्थात बिनि मोनसे हियारिं दङ 18 अक्ट'आव नङा होमबा दा नोंथांमोना गोबां समनिफ्रायनो मिथिबोखादों NDFB फोरनि माखासे केसा माबोरै जाखो आरो मानो दासिमबो बिथांमोना जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हादिया नैबेनो जोंहा गोबां साननांगौ गोनां जानानै फैदों जि समनिफ्राय बिथांमोना हारिनि मुङाव जिउ बाउबोदोंमोन दाउसा अमाफोरबायदि हाग्रा बंग्रा एब्रे एब्रे थाखोमाबायनानै गावनि जिउखौ बेसेन गैयै बायदि सेंग्रा सिख्ला लाइमोनफ्रा जेरावबो थानो जानो लोंनो सुख गैयाजासे हारिनि मुङाव बिथांमोनहा लैहोर लैहोर ओंखारलांदोंमोन हाथियार हमनानै सोमावसारदोंमोन हंग्राम खालामबोदोंमोन नङा होमबा गोबां हारिखौ एसेबाबो नाजादोंमोन जे रैखाथि होनो थाखाय आरो बड'लेण्ड डिमान्डनि थाखाय बिथांमोना गोबाङै नाजाबोदोंमोन गावनि जिउखौ बाउसोमबोनो गोनां जादोंमोन दिनै पुलिस मिलिटारिफोरनि आखायाव जिउ गारनो गोनां जादोंमोन बिथांमोननि न'खरनि बिमा बिफा बिदा फंबायफोर किसुमाना जिउ गारनो गोनां जादोंमोन बेजों लोगोसे गामियारिनि आइजोफोर बिथांमोननि थ्रुयैनो गोबां मानसिफ्रा जिउ खहा खालामजादोंमोन नङा होमबा दिनैनि दिनाव फैनानै आसाम सरकार आरो भारत सरकारा एक्स NDFB नि साफ्रोमबो लिडारफोरखौ जेलाव सोनानै दोनदों होननानै बुंजायो नाथाय बिनि गेजेराव बिथांमोनखौ जेलाव सोखांनायनि उनाव जे BTR एकर्ड खालामनानै लानानै फैबाय BTR एकर्डनि गेजेरजों बिथांमोननि केसफ्रा माखासे उइद्र' जानांगौमोन आरो बिथांमोनहा जेलनिफ्राय उदां अख्राङाव फैनो हानांगौमोन होननानै जों बयबो मिथिगौ नाथाय मानि खारनाव फैनो हादिया नैबेखौ जोंहा साननो गोनां मानो होनना बुङोब्ला BTR एकर्डजोंथ' एक्स NDFB खौ लानानैसो BTR एकर्डखौ माने एग्रिमेन्ट खालामनानै लाबोदों होननायखौ जों खोनानो मोन्दोंमोन नुनो मोन्दोंमोन नङा होमबा दिनै BTR एकर्डखौ खालामनानै लाबोदोंमोनब्ला थारैनो एक्स NDFB अर्थात एबसुनि माखासे दैदेनगिरि आरो गासैबो दल संगठननि बिबानगिरिफोर दिनै नोंथांमोनहा किसुमाना मिथिसेयावबो मिथियै बायदि खुगा माथुनानै दङ अर्थात खुगायाव थाला मारिनानै लानानै दङ जोंनि बर'फ्राबो एक्स NDFB मानि खारनाव BTR एकर्डनि गेजेरजों गदिया बेखौ रोखायै मिथिग्रा गोबां मानसि दङ नाथाय खुगा खेवनो हायाखै बिथांमोनहा मिथिगौ जे एक्स NDFB नि बे थारैनो एकर्डमोनब्ला जेरै मोनसे समाव हाग्रामाया बिलटि आफादाव थानाय समाव हाग्रामाया बिलटिनिनो लिडारमोन नङा होमबा दैदेनगिरिमोन बे समाव मा जादों बिथांमोना BTC खौ एकर्ड खालामना लाबोदों BTC खौ एकर्ड खालामनायनि उनाव साफ्रोमबो बिलटिनि लिडार्स केडारफ्रानो गासिबो केसफ्रा उइद्र' जाजोबदों अर्थात बिथांमोना जेल जानो गोनां जायाखै आरो जेलाव दंमोनब्लाबो बिथांमोना बे BTC एकर्डनि गेजेरजों खालास जाजोबदों आरो बिथांमोना उदाङै थानो मोन्दों आरो साख्रि बाख्रि मोन्दों मोननांगौ मोन्थायखौ बिथांमोना मोनफुंजोबनो हादों नाथाय BTR एकर्डनि गेजेरजों जे एक्स NDFB नि सोद्रोमाफ्रा साख्रि बाख्रिखौथ' गोजाननि बाथ्रा दोनदो जोंहा बेखौ एसेबां मानि साननांगौ गोनांथि गैया नाथाय बिथांमोनहा मानि खारनाव सासे सिगनेटारि जालायनानै रन्जन दैमारिखौ जेलनिफ्राय उदां अख्राङाव लाबोनो हादिया आरो माबे खैसारनि गेजेरजों बबे पलिसिजों रन्जन दैमारिखौ बिथांमोना जेलाव फिन खेब सोनानै दोनखो आरो लोगोसे रन्जन दैमारिजों थाफानाय माखासे केडार्सफोरखौबो मानि खारनाव जेलाव सोफिननानै दोनखो नैबेखौ जोंहा गोबां साननांगौ दङ दिनै बेसेबांबा गोबाव जालांबाय बिथांमोना 37 इयार्स हाग्रायाव थानानै हंग्राम खालामनायनि गेजेरजोंबो मोननांगौ फिथाइखौ मोनफुंनो हादिया बाय दा वे बे जेबो नङा नाथाय जोंहा दिनै नैबे फैबाय थानाय 18 अक्ट'आव मा जासै बे बिथांमोननि खाफालनि खोथासै आरो लोगोसे इसोरनि आखायाव दंसै बिथांमोननि जिउआ सोरनि जिउआव बा सोरनि खाफालाव मा लिरनाय दङ बेखौ जोङो 18 अक्ट'आव फिन खेब खोनानो मोनसिगोन थारैनो जिथु इसोरनि अननायाव बिथांमोनहा
जों गासैबो बर' सुबुंफोरनि अननायाव मोजाङै मोजां बिथांमोननि केसा खालास जानानै बिथांमोना उदां अख्राङाव बिरफैनो हायोब्ला जोबोर मोजां जागौमोन मानोना गावनि बिसि फिसा आंगोनि बिमा बिफा बर' हारिजों बयजोंबो ज'है बिथांमोनाबो फैलायनायनि गेजेरजों गोरोबलायनानै संसारखौ जालायनो बिथांमोनाबो गोबां आसा दङ लोगोसे गाव गावनि बिसि फिसाजों मोखां नायलायनायलाय रुजु रुमु थोरसि गंसेयाव ओंखाम जालायनो न'खर गंसेयाव जिरायनानै ओंखाम जानायनि बिथांमोनाबो गोबां सिमां दङ नैबे सिमांखौ जाहाथे जोंनि आसाम सरकार भारत सरकार आरो लोगोसे BTR सरकारा फुरा खालामनानै होयो अब्लानो थोजासे बर' रायजो राजानि अननायखौ मोनगोन सरकारा लोगोसे बिथांमोनहा रोजा रोजा साबायखर होगोन साफ्रोमबो NDFBनि सोद्रोमाफ्रा जोहोलावफ्रा बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावगोन लोगोसे मान बावगोन मान होगोन हारि समाजनि थाखाय बिथांमोना मोजां खामानि मावना होनो हायोब्ला रोजा रोजा बयबो रायजो राजा आइ आफानि अनसुंथाइ मोनगोन आरो अननायखौ मोनगोन थैजासिम बिथांमोनहा जेलावनो जिथु भुगिनानै थानो गोनां जायोब्ला बिथांमोननि जिउआव सोरनिबा खाफालाव जिथु फासिनि अर्डार फैयोब्ला बेखौ बर' रायजो राजाया सहायनानै थानो हागोन ना हाया नैबे मोनसे बिराद दुखुनांथाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय सोंलु जायनि जाहोनाव दिनै आंहा नोंथांमोनाव बेफोरबायदि सोंलुखौ सोंनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन नाथाय बिथांमोनाबोथ' हारिनि थाखाय गावसिनि जिउखौ बावसोमबोदोंमोन हारिनि थाखाय दान्दिसे गावनि न'खर आरो गामिनि ओनसोलनि एरियानि सुबुंफोरखौ गारनानै बिथांमोना हारिनि मुङै सोमावसारहैदोंमोन नैखौ जोङो साननांगौ बायध'था जायो जि समनिफ्राय बिथांमोना आफादाव ओंखारनानै हाथियार लानानै सोमावसारबोदों बै समनिफ्रायनो जोंनि बर' सुबुंफ्रा एसेबाबो रैखाथियाव थानो हादोंमोन आरो लोगोसे बे नंगौ जे जोंहा गुबुन गुबुन जायगायाव ओंखारनानै आलासि दुलासि जानो हायाखैब्लाबो जोङो एसेबाबो गुबुन हारिनिफ्राय सेफटि जादोंमोन पुलिस मिलिटारिनि आखायाव जोंनि बिखुङा बै समाव दल जादोंमोन बेखौ जोंनानै साननानै थाबाय थायोब्ला जोङो जेबो जानाय नङा नाथाय जोङो बेखौ साननांगोन जे जोंहा गुबुन हारिनिफ्राय दावराव दावसि जानाय गुबुन हारिजों नाख्रेबजानाय गुबुन हारिजों नासयजानाय नैबे जोंहा एसेबाबो रैखाथि जाबोदोंमन दा बेखौ जाय हक मोनफ्रोमबो आफादानो जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादफ्रानो जोंनि जिकुनु हक बड'लेण्ड नङाबा बर' रायजोनि थाखायनो बयबो मोनफ्रोमबो आफादा जोनोम मोनखादों आरो बर'लेण्डनि थाखायनो जोंनि बर'नि मोनफ्रोमबो आफादा सोमावसारबोखादों गाव गावनि जिउखौ बै बर'लेण्डनि मुङैनो बावसोमबोखादों जेरै एबसुआबो मोनसे समाव गोबाङै बर'लेण्डनि मुङैनो जिउ बावनो गोनां जादों बर' हारिनि थाखायनो बिथांमोनाबो जानजि खाफ्रानानै जिउखौ बावसोमबोनो गोनां जादों नैबे बिथिङाव जोङो नुनो मोनो जे बिथांमोनहा थारैनो जेरै बिलटिनि सुबुंफ्रा उदां अख्राङाव दङ एबसुनि बिथांमोना गोसो बायदि सोलिनानै दङ नङा होमबा रायजो राजा बिमा बिफाजों ज'है जों जेरै रायजो राजाया बयबो गावनि बिसि फिसाजों मोखां नायलाय संसार जागासिनो दङ थिग बेबायदिनो बिथांमोननि जिउआबो अराय सम मोजां जाफैनांगौ होननानै आं सानो दा नोंथांमोना मा सानदों निस्सय कमेन्ट सेक्सननि गेजेराव फोरमायहर फैबाय थानाय 18 अक्ट'आव मा जायो बिथांमोननि थाखाय बयबो जाहाथे दानिफ्रायनो दिनैनिफ्रायनो रायजो राजाया सुरु खालामो बिथांमोननि मुङाव इसोरनिसिम आर'ज गाबो जायखि धोरोमावनो थाया नोंथांमोना ख्रिस्टियानाव दंब्ला ख्रिस्टियाननि गिर्जायाव बिथांमोननि मुङै प्रभु इसोरनिसिम आर'ज गाबना होयो ब्रह्म समाजनि बिथांमोना ब्रह्मआव थानानैनो अरनि खाथियाव बिथांमोननि मुङै आर'ज गाबना होयो बाथौ समाज फालिग्रा सुबुंफ्रा बाथौनि खाथियाव थानानै नोंथांमोनाबो बिथांमोननि मुङै इसोरनिसिम आर'ज गाबनानै होयो जाहाथे बयनिबो गोरबोनिफ्राय जा हायो बिथांमोननि अननायनि थाखाय बा बिथांमोनखौ रैखाथि जाथों होननानै जोङो बयबो गोरबोनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय इसोरनि खाथियाव आर'ज गाबना होयोब्ला आं जोबोर गोजोनगोन आरो बिथांमोनखौ जाहाथे मोजाङाव फैबाय बा जेलनिफ्राय रिलिज खालामजोबनाय जासिगोन बिथांमोनखौ होननाय रिजाल्ट जों खोनानो मोनब्ला हाजार हाजार लाख लाख बर' फिसाफोरनि गोसोआव गोजोन फैगोन ना मा होनो नोंथांमोन आं दा बेखिनिखौनो बुंबाय नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव सोरनि गोसोआव मा सानदों फोरमायहरदो आरो बे दुखुनांथाव जाथाया जाहाथे जोङो खोनानो दा मोनथों आं बेखौनो इसोरनिसिम आर'ज गाबनानै दिनै भिडिअखौ स्क्रिनाव फोजोबबाय जय हिन्द बर' हारिनि जय जाथों।